तो गोबाव सम जाबाय बे चेनेलाव माने आं भिडिअ होबाय थानो हायाखैमोन दाखालिबावनिफ्राय लोमजागासिनो दं बेनिखायनो भिडिअ बानायाखै आङो स' मेन चेनेलनि थाखायल' आं जेन भिडिअ बानायगासिनो दाखालिबावै नोंथांमोना माने भइसखौबो मिन्थिखादों जानांगौ भिडिअ नायनायाव माने एसे गगा मोननायबो जादों आरो लोमजानायबो जादों बेनिफ्राय बे चेनेलनि थाखायथ' आङो भिडिअखौनो बानायखायाखै मानोना देहाया थिग नङामोन नालाय दाखालिबावनिफ्राय दा साननैसो थानानै कन्टिनिउ भिडिअ होबाय थासिगोन आं बे चेनेलावबो बेनिफ्राय गोबां मानसिफ्रानो बावगारलांबायसो दं बे चेनेलखौ दा साननैसो माने गोबां मेसेज फैगासिनो दं नै नोंथांमोना सोरनिफ्रायबा नाम्बार मोनखो आं बेखौ मिन्थिला खिन्थु मेसेज हरनायाबो थिगानो खिन्थु माखासे मानसिफ्रा माने बेलेन्स सोनानै हर मा हर होननानै बेफोरबायदिनो गोबां मानसिफ्रानो बुंगासिनो आरोना नाथाय आङो एसेबां मानसि बुङो सानफ्रामबो आं सोर सासेनो बेलेन्स होनो बेनिखायनो सोआखै आरोना रिप्लाइखौनो होआखै आं बेफोरबायदि मेसेजखौ माने गोबां मानसिफ्रानो मेसेज खालामगासिनो दं आरो बेफोरबायदिल' नङा दस्रा मेसेजबो फैबाय थाखायो आंनाव माने आङो नायख'सो हाया मेसेजफोरखौनो जिखि जादोला एबारनिफ्राय लोमजानाया हामबाय जेला भिडिअ फैबाय थासिगोन दे बे चेनेलाव बेनिफ्राय मेन चेनेलाव फैगोन मोननैयाव फैगोन बेनिफ्राय सेकेन्ड चेनेलाव बारा भिडिअ फैनाय नङा मानोना दा कर'नानि टाइम ना गोजानाव थांनो हाया आरो बेखौ आङो एसे गोजानाव थांब्लाल' भिडिअ बानायखायोमोन बै मोनसे चेनेलाव स' बे चेनेलाव साननैसोनि उनाव भिडिअ बोहैबाय थासिगोन साननैसो नङा गाबोन समफोरनिफ्रायनो माने कन्टिनिउ खालामबाय थासिगोन आङो बे चेनेलाव जिखि जादोला नोंथांमोना माने चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाखिबानो जाबाय।